गिबिसिनथाराव आं जोंनि बासायगिरि प्रभु ख्रीष्टखौ हामबाय होनदों बिनि गिदिरथार अननाया जोंनि सायाव थानायखाय बेबायदि मोजां समखौ मोननो हाबाय दाना बे समावहाय आङो बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि जानानै बे बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि गायसनगिरि एबा फाउन्डारनियावहाय आं फंनैसो सोंलु सोंनो सानदों आं गिबियाव जोंनि बे बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि फाउन्डारनियाव आं सोंगोन बे जाबाय नोंथाङा खमब्लाबो 60 बोसोर एबा 60 years बे मिनिस्ट्रियावहाय एबा मिनिस्ट्रियाव नों हाबनानै दङ नोङो बे मिनिस्ट्रिखौ एबा नोंथांनि जिउआव बे मिनिस्ट्रिखौ नों माब्ला आरो माबोरै नों जागायजेनामोन नोंगौ बे बाथ्राया आङो फोरबुनि खामानि मावनाया 60 बुंनो थाङोब्ला एबाब होननानैबो बुंजायो मानोना आं चाइल्डहुड उन्दै समनिफ्रायनो आं फोरबुनि खामानिखौ मावबोदों फरायनाय समावबो आं गिर्जाजों बिराद सोमोन्दो दंमोन आरो सानडे स्कुलखौ दैदेनोमोन आरो बेनिफ्रायनो आंनो मोनसे बिराद गिदिर आंनि सिमां होननानैबो बुंजोबनो हाया बे फोरबुनि प्लानिं होननानै आं सानदों मानोना आंनि आइया मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन बिसा आं मोनसे सिमां नुदों मोनसे रानखानाय मुराया फेंखा रज'नाय नुदों आं जानो हागौ जोंनि परियालनि गेजेराव नोंखौ फोरबो सायख'दों खोमा होननानै जायखौनो हक आइनि बुंनाय बाथ्राखौ आं गोसोआव दाबाय थादों आरो आइयाबो खोन्थादों जे आं बेजोंहाय मोनसे सानदों आंनि जिबनाव फोरबोआ आंखौ सायख'दों मानोना आइया आंखौ बुंदोंमोन जे साधु सुन्दर सिं आङो जेब्ला उन्दैमोन बे समावहाय फैदोंमोन आंखौ आशीर्बाद होनानै थांदों होननानै बुंदों बेनि उनाव गारवाल साधु सासे दंमोन बेबो नोंखौ ब्लेसिं होनानै थांदों होननानै बुंदोंमोन आरो बेफोर बाथ्राखौ आं गोसोआव थाबाय थादों आरो वेस्ट बेंगलनिफ्राय आङो मा मोनसे जाहोनाव बेंगलनिफ्राय आं आसामाव खारबोबाय आरो बेवहाय आसामाव खारबोनानै बुंनो थांब्ला आङो 10 सेप्टेम्बराव फैदों 1968 नि आरो 13 अक्ट'बराव फोरबोआ आंनो मोनसे देखा देखि मोनसे भिजनखौ होबाय भिजन माने कलिं होदों आङो आंनि आदैयाथ' थावरियामोन नालाय बे हानि बाथि बेखौ सावनानै आं बाइबेलखौ फरायबाय थादों हरखाबै लाइटना उनथिंनिफ्राय फैनानै बाथिया गोमोरदों आरो खोमसि जादों आरो आं बेयाव सानदों लाइटजों मालाबाबो बाथिया गोमोरा खिन्थु मा गोमोथाव बिलाइ जे लाइटजों बाथिया गोमोरबाय बारजोंसो गोमोरो होननानै आं गिदिंना नायोब्ला सिनेमा पर्दा बादि जोंनायखौ आंनो मिन्थिबाय आरो बेयाव मोनसे लावथि फैदों आरो लावथियाव सिखां होननानै बुंनायाव आङो ओरैबादि धुमखिनानै आंखौ सिखांनो थिननाय बादि आं मोननानै गुरलाब बावदावनाय बादि जादों आं सेकेन्ड टाइम आरो लावथि फैबावबाय थां होननानै बुंब्ला आङो आन्दायबाय आयै हाबाब आं असमिया रावबो रोङा आं बहा थांनानै आरो नोंनि बाथ्राखौ बुंहैनांगौ होननानै आं बेबादि जाबाय बेनि उनाव थार्डआव जेब्ला मोनसे लावथि फैबावबाय समा गैलिया होननानै बुङोब्ला आं गाबबाय आरो आङो सानथाम हरथाम रावजोंबो रायज्लायाखै जायाखै लोङाखै बे सम आङो बेबादियै फोरबुनि कलिंखौ आं मोनबोदों आरो बिनिफ्राय फैनानै आंखौ जेब्ला 78आव फैदों नालाय आं 69आव आंखौ जानुवारियाव सानडे स्कुल सुपारिनटेन्डेन्ट हिसाबै आंखौ सायख'दों आरो बिनि उनाव आंखौहाय आरोबावनो 1974आव आंखौ माबानो डिकन हिसाबै लांहोबाय सुपारिनटेन्डेन्टनिफ्राय बेनिफ्राय 1977 14 जानुवारि फेब्रुवारियाव नर्थ गान्डाबिलाव आंखौ रेभारेन्ड अर्डिनेसन होबाय नाथाय आं जुदियो
बे मिनिस्ट्रिनि लागै आङो मण्डली गिदिंबायदोंमोन अब्लाबो आंहा मोनसे साननाय दङमोन बे साननाया नै बेबादियै जे माब्रै बादियै आं दिनैहाय सारा बर'फोरनि गेजेराव इसोरनि मिनिस्ट्रिखौहाय माब्रै खोन्थाबाय होननाया मोनसे सिमाङा आंनि बिथायाव फैदोंमोन आरो नैबेबादि सिमां जेब्ला फैदों अब्ला आङो 1991 आव आंनि 1 नं राजपुराव आङो बेवहाय आंनि माबानो इयुथफोरखौनो आं प्रेयार ग्रुप सायख'दों दा बिदिब्ला जेनेबा नोंनि लिंजानाया उन्दैनिफ्रायनो आरो लोगोसे नोङो नोंनि आइनि आरजनि जुगिदि नोङो बेबायदि मोजाङै नोङो इसोरनि सासे सिबिग्रा मावथि हान्जा नों जाबोबाय आरो नोंगौ नोङो उन्दैनिफ्रायनो जागायदों आरो माब्रै होननानै बुंबा नोङो डाइरेक्ट इसोरनि कलिंखौ नों मोननो हादों आरो दे अब्ला जों बेखौ बुजिनो मोनबाय माब्रै दिनैसिम दासिम नोङो इसोरनियावहाय बे हाबाखौ मावगासिनो दङ दायो आं आरोबाव नैथियाव आं मोनसे सोंबावनो सानदों बे जाहैबाय देग्लायनि 2018 डिसेम्बर मासनि 7निफ्राय 9 थारिखआवहाय जे तेजपुराव मोनसे क्रुसेड जादोंमोन बे क्रुसेडआवहाय गोबां डक्टरफोर आरो गोबांथार बिदिनो मानसिफ्रा बाहागो लादोंमोन आरो बे प्रग्रामावहाय एबा बे क्रुसेडआव मा जाथाय जालांखो आं बिनि सोमोन्दै मोजाङै आं मिथिनो लुबैदों नैबे बेलायाव आंखौ बुंहरबाय थादोंमोन सासे पास्टरा आरो बेबादि टेलिफनजों बुंदोंमोन सार तेजपुराव मोनसे हेलिं क्रुसेडनि थाखाय समय होयोब्ला गाहाममोन पास्टर फिरन फुरथि आरो पास्टर माबानो उइलियाम प्रजा पेरिस आरो आं बिसोर बुंहरनाय बादियै आं बुंदों नोंसोर गुवारै रायज्लायदो आरो गुवारै रायज्लायबाय आरो बे 2018 थांनाय बोसोरनि 7निफ्राय 9 डिसेम्बराव बै डन बस्क' तेजपुरनि एसे साहा देखारगाव होनना बुङो बेयाव डन बस्क' दं बार बेवहाय बिसोरो बे प्रग्रामखौ कन्डाक्ट खालामबाय मेनलि डक्टरफोरमोन दा आरो डक्टरफोरबो दङ बे मेनलि बिसोरो थारमाने बिसोरो डनेटबो होदों आरो बिसोरो बेवहाय आरजबो लानो लायदों जायखुनु आंथ' बेखौ मिथिया प्रग्रामखौ माबादि मावनांगौ आं बेखौ मिथिया खिन्थु थारिख होजाबाय आं थांबाय आङो जोंनि बेवहाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि दामग्राफोरखौबो लांफादों आं आरो खैबाजन काउन्सिलरफोरबो थांफादोंमोन आरो बेयाव हेलिं क्रुसेडआव 7निफ्राय 9आव बेयाव पार्टिसिपेट लानायाव डक्टरफोरल' नंबावा जेरैबादि दा बुंनो थाङोब्ला माबानो बे माबानि आसाम राइफेलनि सिअ बिथांमोनाबो पार्टिसिपेट खालामदों आरो बिथाङा आरोबाव गोबां हेलिंखौ नुनानै गावनिबो लांदों दाबो जगाजग जाबाय थायो आरो बेवहाय आं नुदों बे हेलिंआवहाय जेब्ला डक्टरफ्रा फैबाय आं सोंदों जे सार मानो फैदों अब्ला सासे डक्टरा बुंबाय बिथांनि नामानो डक्टर अरुप राभा आरो बुंबाय बियो आंनो केन्सार जानानै दं आरो आंनि केन्सारा बे ओरैबादि 6 months चेकआप खालामबाय थानांगौ आफ्टार 6 months आं बेनिफ्राय माब्रैबादि गनायनि राहा मोनगोन आं बिनि थाखाय प्रेयार खालामजानो फैदों होननानै उदैखौ बोखोनानै होबाय जेब्ला उदैखौ बख'ना होदों लेपारस्कपिजों थुफ्लंजोबनाय उदैखौ आं नुनो मोननानै एक्चुअलि आं सारप्राइज जादों इसोरनि होनाय सोरजिनाय उदैखौ नों मानो बेबादि थुफ्लंहोखो इसोर गैयामोन नामा इसोरनाव भरसा खालामोब्ला इसोरा थुफ्लंहोथारनाय नङामोन भौ बुंबाय गाबबाय आरो प्रेयार खालामबाय
आफ्टर 6 months माबा खालामखानांगौ नालाय चेकआपआव थांनांगौ भेलुराव नाथाय प्रेयार खालामबानानै आफ्टर 6 months ना नेक्स्ट जानुवारियावनो जायो बिने जानुवारियाव बियो चेकआपआव थांबाय आरो जानुवारियाव चेकआपआव थाङोब्ला जोंनि डक्टरफ्रा बुंबाय नोङो निर्मुल जाबाय फैनांले आमेन आरो बिथाङा बिमायनो रंजादों दाबो बिथाङा रंजादों आरो बुंदों ससमस आं दिनै मिथिबाय जोंनि फोरबोआ सिखाग्रा फोरबो थारै बे दाबो गोथाङाव दं नोंथाङा जेरै बुंदोंमोन आंनि खोथाखौ फोथायनाया डक्टरफोरखौसो फोथायो नोंथाङा आं निजे डक्टर डक्टरा बुंब्लासो फोथायगोन थांदो आरो दिनै नोंथांनि बुंनाय बादि थांबाय आं नाथाय दा आं थांनांगौ सार बिराद रंजादों आरो बिथाङा मोनसे एसुरेन्स होदों नैबे बेथेस्दा प्रेयार टावाराव बिथाङा गावनि बिहि बिसाखौ लानानै फैगोन खाबु मोनाखै फैगोन होननानै बुंदों स' बेजोंहाय जों बुजिनो हायो जायखौ डाक्टरा सोखानो हाया बेखौहाय प्रभु जिसु ख्रिस्ट'आ सोखाबाय एबा बे सोखानो हाग्रा आरो बेयावबो मोनसे प्रमान जाबावदों आसाम राइफलनि सिअ'आ गावनि केम्पआव लांनायनि कारनानो बिनि बिनानावा 2.5 बोसोर जाबायनो उदै सानायखौ फरेनावबो लांबाय मानसिफ्राथ' बिराद गिदिर गिदिर मानसि फरेनावबो लांबाय रावबो डक्टरा हायाखै एकदम बे साबाय थाखायोनो आरो आंखौ जेब्ला आरो गावनि न'आव लांबाय क्वार्टाराव आंखौ बुंबाय सार नोंथांखौ लाबोनायनि खारना आंनि फेमिलिनि थाखाय नाथाय बे आंनि फेमिलिया बेयाव नङा हायद्राबादावसो आंनि बिनानावा सासे फरेनारजों हाबा जादों नाथाय बिनि उदैया सानानैनो सैनानै दङ बेनिफ्राय बियो लामाथारैनो गावसोरनि रावजों तेलुगु रावजों बिनानावखौ बुंबाय थादों थाव दै लानो आरो जेब्ला बेवहाय प्रेयार खालामबाय थावखौ फुननो दोनबाय थाव दैखौ लोंबाय प्रेयार खालामबावबाय आं बुंबाय माब्रै बादि मोनदों नोंनो सोंदो माब्रै मोनदों गैले सानाया आमेन आरो रासिन बियो फोथायनाय बेखौ फोथायबाय जे आसरित दिनै अबदा टेलिफनबो जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ माब्रै बादि जोंनो होदों आग्लाय फिग्लाय होदों होननानै बुंदों स' बेवहाय गोबांथार बेक्तिफ्रा देहायावबो आरो जिउआवबो बिसोरो बासायजानाय एबा सोखाजानायखौ मोननो हादों बेनोसै आरो जोङो दानो बे समाव एबा आङो नोंनियाव मोनसे सोंबावनो सानदों बे जाहैबाय जेब्ला जोङो फोरबोनियाव एबा जेब्ला नों आरज खालामो फोरबोनियाव गोबांथार बेक्तिफ्रा देहायाव जिउआव एबा मेलेमाव बेबायदिनो बेराम आजारनिफ्राय दिनै सोखाजानायखौ मोननो हादों नाथाय दानो बे समाव आं मोनसे बिनि अनगायै आङो गुबुन मोनसे कुइसनसो एबा सोंथिजों सोंनो सानबावदों बे जाहैबाय 2012 आरो 13 मायथाइयाव सासे कन्ट्रेक्टरा जे नोंखौहाय फन खालामहरदोंमोन मानोना बियो अन्थाइ देख्रुबनायनि खामानिखौ बियो मावदोंमोन आरो बेवहाय बियो गोबांथार खस्थ' एबा गाव मावनो हायैखाय बे नोंनियाव आरजनि थाखाय माखासे हेफाजाब बिहरदोंमोन आरो बिनि उनावहाय मा फिननाय जाखो अबश्य बिखौ आंनाव अबदा टेलिफन प्रेयार खालामनो लिंहराखै बिथाङा दाबो अदालगुरियाव दाबो दङ बिथाङा आरो बिथाङा मोनसे केनेलनि सुइस गेटनि 3 crore सामथिं टेन्डार मोनदों नाथाय बे टेन्डारखौ जेसे गोथौआव थांनांगौ आरो बिनि सिगाङावनो अन्थाइया जाथेनानै थाबाय एसेबां देबाय अन्थाइखौ लरेटबो खालामनो हाया आरो बिथाङा एकदम नार्भास जाबाय आरो बे निरुत्सा जानायाव आंखौ बुंबाय नोंथाङा अन्नानै आंनिसिम फैगोन ना बे अन्थाइनि खोथाखौ बुंहराखै आंनाव नोंथाङा फैनो हागोन ने आं बुंबाय मानो हाया नोंथाङा दुखुआव गोग्लैदोंब्ला आं नोंथांखौ हेफाजाब होनांगौ बे आंनि मिनिस्ट्रि होनना बुंबाय आं आरो बिथांनि लिंहरनाय बादि दिन थारिख आं बिजामादै रतनानाव थांबाय आरो बिजामादै रतनाखौ आं लोगोसे लानानै थांबाय आरो जोंखौ अदालगुरिनिफ्रायनो बिथाङा लांफैबाय लांनानै गासै डिटेल्सखौ खोन्थाबाय
माने थिन सप्ताया जुजिबाय हायाखसै एसेबो देनोनो हायाब्ला बेव आरिखौहाय मा होनना बुङो बे अन्थाइ बुख्रुग्रा बमखौ ब्लास्टिंखौनो सहरनो हाया बेबादि खैफोदाव जाबाय होमब्ला आं मा खालामबावनांगौ नोंथां बेनिखायनो आं नोंथांनियाव साजेस्ट लानो सोंहरदों होमब्ला बुंबाय आङो देख नोंथाङा जिसुखौ फोथायोब्ला नोंथांनि आरे अन्थाइखौ जिसुआ गोरलैयैनो बुख्राबनो हानाय लामाखौ होगोन दे मा खालामनांगौ नोंथाङा दै आरो थावखौ लाबोदो होननानै आरो जों थाङाखसै ओजोंसिम मोनाबायबो स्पटआवहाय बिराद गोजान हाजोआवसो नालाय बिनि केनेला आरो बेयाव दै आरो थावखौ प्रार्थना खालामनानै होबाय दैखौ सारहोग्रोबाय आरो थावखौ अन्थाइयाव क्रुस दानहोबाय 7था क्रुस दान होनना बुंदों आं 7था थोननाय बादि क्रुसखौ दानहैबाय आरो क्रुस दाननानै जेब्ला माबाबाय हाम्बारखौ सिनिखौ देजेनबाय अब्लानो हासिङै थुब्रा थुब्लि गावजोब्बाय अन्थाइया आमेन आरो अब्ला बुंबाय इसोरा बाख्नाय जाथोंसै रेभरेन्ड इसवारि नोंमारगौ इसोर हायै जेबो गैया बे अन्थाइया बोस्रांनानै बिथाङा दा बुंदों बे गासै हाजिरा माबा माबि बायनाय गासैसो एबाउट 2 crore खरस जादों मेक्सिमाम 1 crore सिमा आंनो इसोरा प्रफिट होबाय होनना बुंदों दानो बे समाव आरोबाव आं मोनसे सोंथि सोंबावनो सानदों नोंथांनियाव बे जाहैबाय मेघालयानि जवाई एरियायाव थानाय बे गंसे न'खर एबा जयन्तिया न'खरा बिथांमोनहा बेबायदिनो गावस्रा आंगो गावसिनि मोनसे हाजो दंमोन जे हाजोआवनोखि खैला दङमोन जेब्ला बिसोरो बे खैलाखौ जावबाय थादों बे जावबाय थानाय समावनो बे खैलाया हरखाबै बियो अन्थाइयाव सोलायदों अब्ला बिथांमोना गोबांथार निरासा गोसो लानानै नोंथांनियावहाय आरज खालामनो खावलायहरदोंमोन आरो आरज खालामखांनायनि उनावहाय बेयाव मा जानानै फैखो बेखौ एसे बुंनो हागोन ना शिलंनि जवाईनि खाथियावनो मोनसे गामि जायखौ जयन्तिया होनना बुङो आरो बिसोरनि खैलाया हरखाबै अन्थाइ जाना होबाय जेब्ला अन्थाइ जाना होबाय जेसे बोसोरनि फानदोंमोन खैला बे फैसाबो सेस मोसौ मोसा सेस न'आबो खामबाय जेब्ला बेबादि अलखद अबस्थायाव सफैदों अब्ला आंनिसिम टेलिफन फैदों नैबे थांनाय बे 2019नि जानुवारि दानावहाय आरो बे बिषयखौ प्रेयाराव थाबाय थादों आरो प्रेयाराव मोननाय बादि आं दहाय जे बुंदोंमोन जे मा खारनाव खैलायानो अन्थाइ जास्लायखो जावबाय थाखानाय जावग्राफ्रा मिथिगौ ना दंबावो गाबोन जावगोन बे खैला गाबोखानाय नखानाय थांनानै नायब्ला अन्थाइसो आल्टिमेटलि अन्थाइ जाहैबाय आरो जे थाखा दंमोन बेबो थांजोब्बाय न'आबो खामजोब्बाय बेफोरबादि अबस्था मानो बेबादि जादों प्रेयार खालामनायाव आंनो खोन्थादों जे 10 भाग आरो उपहारखौ होयियाव इसोरा दुखु मोननानै बिसोरनि गासै सम्पतिखौ बरबाद खालामदों अब्ला बुंदों आं आइ नोङो सिमान लादो जयेलाव जेरै बुंदोंमोन आङो नोंसोरनि गासैखौ नस्थ' खालामनो आंनि दावहा नांग्रा सैन्यफोरखौ दोनहरनानै नस्थ' खालामदोंमोन आंनि दावहा बारबायग्रा गुमा गसिग्रा गुमा सोलाग्रा गुमा बेफोर दावहा नांग्राफोरखौ हरनानै जेसे बोसोर आं नस्थ' खालामदोंमोन बे बोसोरनिखौ आं नोंनो होफाफिनगोन होनना बुंदों बेनिखायनो नोंसोरो दायो नैबे बेलायाव नोंसोरो गिदिंनानै फैब्ला इसोरा निस्सय नोंसोरनि हाजोखौ खैला गोनां हाजो खालामफिनिनि जेबो माने गैया आं बुंदों कलगेट कम्पानि आं बेखौ खोन्थादों कलगेट कम्पानियाबो माबादियै गुमथिजोंहाय मोनसे कम्पानि जाहैदोंमोन आरो बे दायसान्दियाव बे दान होदोंमोन इसोरनो उपहार दशम दानखौ नाथाय जेब्ला देरलांबाय बिसोरखौ बावबाय हैयैखाय बिनि गुमथिखौ इसोरा
आगोलनिख्रुइ उन्दैसिनाव लाबोदों आरो सोलायनानै बियो बुंदों फोरबो आङो जेसेबां बोसोर होआखै एसेबां बोसोर आं दशम आरो उपहारखौ होसिगोन होननानै इसोरजों रदायखादों इसोरा बिनो होफिनदों बेनिखायनो नोंसोरबो रदायखाबाय होफिनसिगोन जों होननानै बेनिफ्राय होमब्ला जोंनि हाजोनि लागै प्रेयार खालामदो अब्ला आं प्रार्थना खालामब्ला बिसोरनि हाजोखौ आंनो खोन्थाबाय साखोला हाजोआ साखोला आरो खोला गालै एसे ओंखारनाय दं गहब दं आरो आं बुंबाय नोंसोरो बाल्थिं बेसेबां नांगौ दैखौ लादो गोजौनिफ्राय सारख्लायबोदे होननानै आं बुंहरबाय आरो बे मथे सारबाय जेदिन सारदों ओइदिननि हराव बे आरिखौ हाजोखौ आरफफोर ओंखारफैनाय नुबाय दाबो खोन्थागोन बियो आरफफोर ओंखारफैबाय आरो अब्ला बुंबाय आरफफ्रा ओंखारफैब्ला नोंसोर सानदो नोंसोरनि खैलाखौ मोनसिगोन आरो बबे साइडजों जावनांगौ दा बे साइडखौ लानानै बिसोर सिन्था खालामदों खैलाथ' नै बिसोर मिथिगौ बिराद गोजान गोजान खुरलाङोना जाजोबलाङो हयथ' जाजोब्बाय आरो बुंबाय आं दे जों प्रेयार खालामबाय आं बुंबाय खोला बे गहब मोनसे दङ बे खनाव जावदो बेयाव खैलाखौ मोनगोन आरो बेवहाय जिसिबिजों दाखालि जावबाय जावनानै खैलाया दङब्लानो मोनसे अन्थाइनि थाल थायोनो आंथ' मिथिला नोंसोर मिथिगौ दा हा अन्थाइनि थाल थायोनो बे थाला थाबायब्ला खैला दंसै बे प्रमान आरो जेरावहाय खैला गैया बे हागुरुन अन्थाइल' मोनलांबाय थागोन लुथिनाय मोना होनो दा बेखौ बुफायनो थाखाय बियो फैसा दान नांगौ आरो दा बेंकआव बिबाय बे 2 लाख बेंक मेनेजारा बुंबाय आं नोंनि नामाव हरा नोंनि फिसायनि नामाव हरगोन नाथाय फिसाया जुमाय फेदुआथार आरो फिसायनि नामाव लाबोयोब्ला फिसाया फैसा गरसेबो होआ बेबादि खैफोद बिबाय थादों हरा होननायाव दा बुंबाय थार्ड टाइमाव बुंबाय दे आं हरसिगोन नाथाय 80,000ल' हरगोन आं 2 लाख नङा 1 लाखबो नङा 80,000ल' आरो बेखौ माबोरै मावगोन आंलाय 80,000 राय होनना बुंला आरो बिनिफ्रायबो 10,000 खमायनानै 70,000 दाखालि हरबाय दा मावजेनगासिनो दङ बिसोरो आं बुंबाय आइ बे 70,000खौ लानानै नोंसोर मावदो बे थालखौ बिजों बुख्रबनो हागोन आरो जेब्ला खैला नुगोन नोंनो बयबो हरनो नाजागोन आइ बेखौ मावदो होननानै दा बेसिमल' जादों अब्ला दायो नोंथांनिफ्राय आं बेखौनो जे बुजिनो मोनबाय बे जाहैबाय इसोरा नोंथांखौहाय उन्दैनिफ्रायनो सायख'दों गावनि हाबा मावनो थाखाय आरो नोङो बिनि लिंनायाव नोङो बिनि लिंनायखौ खोनासंनानै नों जेब्ला फैबाय इसोरा नोंथांनि जुगिदिहाय जोबोद सोमोनांथाव खामानि मावनायखौ नुदों जेब्ला क्रुसेडफ्राव नोङो बेबायदिनो आरज खालामो हिलिंनि थाखाय बिदिनो केन्सार बेमारफोर गोबांथार बायदि रोखोमनि बेमार आजारफ्रा सोखाजानायखौ नोंथाङा खोन्थादों आरो बे देहानिल' नङा बेजों लोगोसे बे इनभाइरनमेन्ट एबा जे मिथिंगानि प्रब्लेम एबा जेंनाफोर दङ बे गासैखौबो नोंथांनि दारै गासैखौबो समाधान खालामनायखौ नुनो मोनदों बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनि आरज गाबनायखौ जेब्लायबो खोनासङो आरो नोंथांनि आरज बिनाय बायदि फिननायखौ होयो जेरै बेवहाय माने अन्थाइयाबो गेग्रुबदों नोंनि बिनायावहाय आरो जेब्लानाखि हाजोआ अन्थाइ जाबायमोन बे अन्थाइयाबो खैला बियो जास्लायफिनदों हामबायसै नोंथांनिफ्राय गोबांथार बेबायदि इसोरनि सोमोनांथाव एबा जिसु ख्रिस्ट'नि सोमोनांथाव हाबा मावनायखौ दिनै आं मिथिनो मोननानै आं गोजोननाय मोनदों बेनिखायनो आं खावलायो साफ्रोमबो जोङो बेबायदि जिसु ख्रिस्ट'खौ थार गोसोयै जों नाजावोब्ला जों बेबायदि सोमोनांथाव हाबाखौ जों मावनो हागोन एसेनोसै हामबायसै गोजोन्थों